खुलुमबाय टाइम्स नाव बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ दानो बे समाव बरायनाय जाबाय। दिनै जों क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बे 1 नं बाजुगाव गामिनि गथायबारि गिर्जायावहाय दिनै जोङो दंफैयो। जोङो दिनै नोंथांमोननो मोनसे नुथायखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लानाय जादों। बे जाहैबाय फैगौ जे 25 डिसेम्बर ख्रिस्टियानफोरनि मोनसे गाजा गोमजा फोरबो एबा जिसु ख्रिस्टनि जोनोम जानाय सान। बे सानखौ फालिनो थाखाय दिनैनिफ्रायनो बे गथायबारि गिर्जानि जे फोथायारिफोर ख्रिस्ट' सिबियारिफोर बिथांमोना दिनै बे गिर्जायाव फैनानै गोबांथार बर'दिननि मुङै साजायनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेयाव गोबांथार मोनसे डेक'रेट खालामनायखौ जों नुनो मोन्दों। आं केमेरामेन बिथांखौ खावलायदों। गोबां मानसिफ्रा बेबायदिनो मावनायावहाय बेस्थ' मावनायाव मुखुब जानानै दङ आरो बेयावहाय गोबांथार रोखोमनि लाइटिंफोरखौ बिथांमोना बायनानै गोबांथार प्लास्टिकनि गोबां बिदिनो साजायग्रा डेक'रेट्स बुस्थुफोरखौ बायनानै बिथांमोना बे साजायनायखौ जोङो नुनो मोन्दों। आं केमेरामेन बिथांखौ खावलायदों गिर्जानि सिङावबो दिन्थिहरनो थाखाय। बेयाव बिथांमोना गोबां लाइटफोरखौ साजायगासिनो दङ। गोबां मानसिफ्रा बेयाव फैनानै जोहोलावफ्रा फैनानै बेयाव बेस्थ' थानायखौ जों नुनो मोन्दों, साजायदों आरो जे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानाय सान बेयाव रंजानायखौ मोनसे बिथांमोननि मावनायजों मोनसे नुनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेयाव गोबांथार रोखोमनि बे गिर्जाखौ समायना रमायना साजायदों आरो सिङावबो साजायदों। जोङो सेस्था खालामगोन जोङो नोंथांमोननो सिङावबो थांनानै दिन्थिनो थाखाय। जोङो दानो बे समावहाय बे बर'दिन फोरबोनि जे मेन उद्देश्य रंजानायनि जे गुबै जाहोन जोङो बेखौहाय नोंथांमोननो जोंनि जे बे मण्डलिनि गथायबारि गिर्जानि मण्डलि प्रेसिडेन्ट जोङो बिथां सारनिफ्राय जोङो मिन्थिना लागोन जे सार नोंथांमोना जे बर'दिनखौ फालियो आरो दिनै बेवहाय नोंथांमोननि जे रंजानाय बेखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना गोबांथार खरस खालामनानै रंजानायखौ नोंथांमोननिखौ नुनो मोन्दों। गोबां सेंग्राफ्रा बेवहाय बेस्थ' जानानै दङ बर'दिननि थाखाय। दा आसलथे नोंथांमोननि रंजानायनि गुबै जाहोना मा? जेब्ला मानसि माहारिया इसोरजों सोरजिजानानै जे इसोरनिफ्राय पाप मावनायनि गेजेरजों गोजान जादोंमोन, बे समाव इसोरा मोनसे राहा हरदों मानसिखौ बासायनायनि थाखाय। बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'। आरो बे जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायजों लोगोसे मानसिया इसोरनि खाथियाव फैनो हादों। बेनो जोंनि ख्रिस्ट' सिबियारि फोथायनाय। आरो बे समा जेब्ला सफैयो, बे डिसेम्बर मास हाबनाय लोगो लोगो उन्दै उनला बोराय बेन्थ' गासिबो रंजायो आरो बिसेसकरि नैबे 25 थारिखखौ गेदेर सान हिसाबै ख्रिस्ट' सिबियारिफ्रा फालियो। आरो बेबादिनो बे दिना सफैनाय लोगो लोगो गोबां बेबादिनो गावनि हानायखिनियै बिदिनो मोजां डेक'रेसननि गेजेरजों गिर्जा न'खौ आरो गाव गावनि न'खरखौ साजायनानै बेबादि रंजायो। लोगोसे गिर्जायाव देग्लाय जोंहा बेबादि मोनसे सिगांनिफ्रायनो फालिबोनाय बादियै देग्लायबो नैथि खेबनि थाखाय जोङो मोनसे दान होनायनि सान गिफ्ट डे हिसाबै लादों। आरो बेबादियैनो जोंनि मण्डलिनि बे गिर्जा न'खौ साजायगासिनो दङ। आरो बेबादिनो बेनि उनाव जोङो 25 थारिखआव गिर्जा हाबनायनि उनावबो न'खरफ्राव थांनानै केरल मेथाइ खननानै रंजागोन। बिनि सिगांबो 24 डिसेम्बर मोनाबिलियावनो जोंनि गेदेर साननि बे रंजानाया जागायगोन। दाबो जागायखाबाय। जों बेवहायनो बे समाव रंजानाय मोनो। आरो जोङो नुनो मोन्दों जे बे नोंथांमोननि जे साजायनाय बे साजायनाया मोनसे गेदेर रंजानायखौ नोंथांमोननि मावनायनि गेजेरजों जों नुनो मोन्दों। दा जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ नोंथांमोना मानो इसेबां गुरुत्थ' लानाय जायो? बेनो जाहैबाय सासे बासायगिरि मोननाय हिसाबैहाय थैनायनिफ्राय बोखांजानाय मोनोबा गोबां रंजागोन। बे रोखोमनि जोंनि जिबना नस्थ' जागौमोन, नाथाय इसोरा जिसु ख्रिस्ट'नि माध्यमजों बासायनायनि मोनसे खाबुखौ होबाय। बेनिखायनो बे जिसु ख्रिस्ट'नि सारिजानाय समखौ मोननानै बिमाने जों रंजायो। नोंथांमोना एस ए ख्रिस्टियान आरो बे बर'दिननि गेजेरजों नोंथांमोना बिटिआर ओनसोलाव आरो गासैबो सुबुं माहारिनि थाखाय गोजोननायनि थाखाय मा उइस खालामगोन नोंथांमोना? जोंनि गोथार बाइबेला मिथिहोयो जिसु ख्रिस्ट'आ सान्तिनि राजा, सान्तिनि